खुलुमबाय दिनै 24 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै हो खौरांखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो खौरांखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो नायब सुबेदार जायख्लं मुसाहारिया गुसुखौ सहायनो हायैनि थाखाय रुंसारि जाबाय हादरखौ रैखाथि होनो थाहैनाय नायब सुबेदार जायख्लं मुसाहारिया जिउ खोमानो गोनां जाबाय बिथाङा उदालगुरि जिल्लानि टंलानिमोन आरो बिथाङा काश्मीरनि लादाखआव थानाय लेआव पस्टिंमोन बिथां जायख्लं मुसाहारिया 31 आरआर कामान्ड'आव पस्टिंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला बिथां पस्टिं जानाय जायगा लेआव गुसुआ -20 निफ्राय -25 डिग्री सेल्सियास जायो गुसुनि थाखाय सानफ्रोमबो मेडिकेल चेकआपबो खालामनाय जायो नाथाय मेडिकेल चेकआप खालामनाय समाव नायब सुबेदार जायख्लं मुसाहारिनि देहाया मोजाङैनो दंमोन ब्लाड प्रेसाराबो मोजाङैनो दंमोन नाथाय हरखाबै लोमजानाय आरो गुजुनाय जादोंमोन बिथांनि देहायाव आरो हरनि 2 रिंगायाव बारासिन जानायलाय केम्पनिफ्राय 15 निफ्राय 20 किल'मिटार जानथाइसोआव थानाय जेनेरेल देहा फाहामसालियाव बिथांखौ लांनाय जादोंमोन नाथाय डक्टरा बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों दा जायख्लं मुसाहारिनि गोथै देहाखौ न'सिम लाबोनाय जाबाय बिथांनि अबथिरायै आरो हरखाब जिउ गोमानायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे बाय बाहागि आरो ओनसोलनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों दिनै 24 जानुवारि गोथार बाथौ सान दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो बर' समाजजों लोगोसे गासैबो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिया जाहाथे फैयो बेनि थाखायबो आरज गाबदों बिथाङा गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव गुथि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारियाबो मैयानिफ्राय जागायजेनबाय आरो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव गुथि गोथार बाथौ सान फालिनाया सानबानि हाबाफारिजों खुंजागोन आसाम केबिनेटआव माखासे गोनां थांखिफोर लादों थांखिफोरनि मादाव सेथियाव दङ आसाम सोरखारनि केजुवेल वर्कारफोरनोबो दानिया 3% एनुवेल इनक्रिमेन्ट होनाय जासिगोन आसाम सोरखारनि गासै सोरखारिफोरनो जेरै 3% एनुवेल इनक्रिमेन्ट होनाय जायो थिग बेबायदिनो केजुवेल वर्कारफोरनोबो 3% एनुवेल इनक्रिमेन्ट होनाय जासिगोन आरो बे बोसोरनि 1 एप्रिलनिफ्रायनो बेखौ होनाय जागोन नैथियाव दङ आसाम पुलिसनि नन गेजेटेड पुलिस पार्सनेलफोर आनआर्म ब्रान्च नङाबा आर्म ब्रान्चनि पुलिस पार्सनेलफोरनो प्रम'सन होनायनि सायावबो थांखि लादों बेनि थाखाय आसाम केबिनेटआ अफिस मेम'रेन्डामखौ गनायथि होबाय जायनि गेजेरजों डिउटियाव थानाय समाव बम बेरनायजों नङाबा गुलि गावनायजों पार्मानेन्टलि एबा अरायनि थाखाय जोखोम जादोंबा बिथांमोननो आसामनि डिजिपिआ प्रम'सन होनो हासिगोन बिथांमोनहा प्रम'सन जानायनि सिगां गुबुनफोरबायदि प्रि प्रम'सन केडार कर्स लानो गोनांथि गैया चिरांनि मैनागुरि आरो गेवलांगुरि गामियाव हाखौ लानानै माखासे सान सिगांनिफ्रायनो जेंना सोमजिदों 11 बिघानि गोबां रायजो राजानि हाखौ सिडली सार्कल अफिसनि लाट मण्डल जर्ज हाज'वारिया सोरबा सासे सुबुंनि मुङाव बानायनानै होनो नागिरनायखौ लानानै रायजो राजाफ्रा जर्ज हाज'वारिनि हेंथायै ओंखारबोदों मख'नो गोनांदि बे हाखौ लानानै बेले बेजे जानायनि थाखायनो सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया सिडली सार्कल अफिसनि लाट मण्डल जर्ज हाज'वारिखौ बुनाया खौरां बिजोङाव गोसारदोंमोन रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जर्ज हाज'वारिया माखासे नंखाय अजद होदों जाय हाखौ लानानै जेंना सोमजिदों बे हाया रायजो राजाफोरनिसो होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा गोलाव बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफ्रा बे हायाव मोसौ खाबोदोंमोन आरो उनाव ससे हाखौ गोथैसालि बानायनो गोनां जाबोदों नाथाय रायजो राजाफोरनि बे हाखौ लाट मण्डल जर्ज हाज'वारिया रां जानानै सासे सुबुंनि मुङाव बानायनानै होनो नागिरदों जायखौ रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गनाया आरो हाखौ सोरबा सुबुंनो एंगारनानै होनाय जानाय नङा होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला मेवाइ मुंनि सुबुङा बे हाखौ खेबनै सेनो नाजाबाय गिबियाव थांनाय 2002 मायथाइयाव सेनो नाजादोंमोन बेनि उनाव रायजो राजाफ्रा हेंथा होनायाव सिरि थाफिननो गोनां जादोंमोन दा आरो फिन रायजो राजानि हाखौ मेवाइ मुंनि सुबुङा बिदा फंबाय 3 मुङाव खालामनानै लानो नागिरदों होननानै फोरमायथिदों आरो बे हाखौ दखल खालामनायाव माखासे अफिसियेलफोरानो मदद होदों होननानैबो बुंथियो रायजो राजाफ्रा लोगोसे फोरमायथिबावदों दि बे हाया गुबैयै सोरनि बेखौ नायबिजिरनो थाखाय सार्कल अफिसारा लाट मण्डलखौ बिथोन होदोंमोन नाथाय लाट मण्डला फिल्डआव फैनानै मोजाङै नायबिजिरालासे आरो बे हाखौ रायजो राजानि होननानै मिथिखानायनि उनावबो
जर्ज हाज'वारिया रायजो राजानि खोथाखौ गोसो होआलासे सोरबा सासे सुबुंनि खोथाखौसो गोसो होदों होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। सोरबा सासे सुबुंनिफ्राय रां लानानै बेबायदि खामानिखौ मावबाय थायोबा बेफोरबायदि जेंनाया जाबाय थागोन होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो जायनाखि हानि बे दावराव दावसियाव एमएलए गबिन्द बसुमतारीनिबो मुं बेरखांदों बेनि सायाव रायजो राजाफ्रा बुंथियो दि अदालगुरियाव थानानै चिरांनि जेंनाखौ माबोरै नुखो आरो गबिन्द बसुमतारीया 34 बोसोर सोमावसारदों होननानै बुंथिनायनि सायावबो रायजो राजाफ्रा फिननाय होयोदि 34 बोसोराव रायजो राजाफ्राबो खस्थ' मोनफादों। बिथाङा रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावब्लासो बिथांखौ मानिगोन, नाथाय आन्दोआव थानानै रायजो राजाफोरनि केलेंकारि खालामोब्ला बेखौ गनाया होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि बे हानि जेंनाया सुस्रांजायाबा आयेननि राहा लागोन। जाय बे हानि थाखाय एप्लाइ खालामदों आरो जाय मण्डला मदद होदों बिथांमोनहा जुदि मानियाबा बिथांमोननि हेंथायै आयेननि राहा लागोन आरो समाजनि राहा लागोन होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा लादों गोख्रों राहा। 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ जुलि लायोब्ला जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों दि रायजोआव आइजोफोरनि थैनाय आरो गोरलै गथ'नि थैनायनि गुबै जाहोनानो उन्दै बैसोआव जुलि जानाय। बेनिखायनो उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा केबिनेटआव थांखि लादों। केबिनेटआव लानाय थांखिनि बायदिब्ला 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ जुलि खालामोब्ला जुलि लाग्रा हौवाखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस एक्ट 2012 पक्स'नि सिङाव लाबोनाय जागोन आरो पक्स' एक्टनि बायदिब्ला 14 बोसोरनि उन्दैसिन हिन्जावसा गथ'नि मोदोमाव रावबो आखाइ होनो मोना। 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ सोरबा जुलि खालामोब्ला बेखौ आयेन बेरेखा होननानै बुंनाय जाखागोनानोखा। अब्लाबो जुलि जाखांनायनि उनाव फिसाय जायो होननानै हिन्जावनि मोदोमाव आखाइ होयोब्ला बेखौबो आयेन बेरेखा होननानै बुंनाय जागोन। सोरबा जुदि 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाया जुलिनि उनाव गथ' जोनोम होयोब्ला हौवाया हिन्जावनि मोदोमाव आखाइ होदों, बेनिखायनो बेखौबो आयेन बेरेखा बुंनाय जागोन आरो बेफोर केसखौ पक्स' एक्टनि सिङाव लाबोनाय जागोन आरो पक्स' एक्टनि मथे जुलि खालामग्राया जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानो नांगोन। बेनि अनगायैबो 14 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेरनि हिन्जावसाखौ जुलि खालामोब्ला 2 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा मोननायजों लोगोसे प्रहिबिशन अफ चाइल्ड मेरिज एक्ट 2006 नि गेजेरजों साजा मोननो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आरो पुलिसा जाहाथे उन्दै बैसोआव जुलि जानायनि सायाव गोख्रों नोजोर लाखियो बेनि थाखायबो पुलिस प्रशासनखौ बिथोन होयो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। अल आदिबासी नेशनेल लिबारेशन आर्मी (ANLA) हाथियार लाग्रा आफादनि 46 सोद्रोमाफोरा हाथियारखौ गथायबाय। आसामनि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव जिल्लानि गोजौ थाखोनि माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों ANLA हाथियार लाग्रा आफादा हाथियारखौ गथायबाय। बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव गं 9 पिस्तल, गं 6 राइफल, माखासे गुलि आरो माखासे हाथियारफोरखौ गथायदों। बेनि सिगांबो ANLA नि माखासे सोद्रोमाफोरा कार्बि आंलंआव आखाइ दैखांदोंमोन। ANLA आसामनि मोन 9 ट्राइबेल हाथियार लाग्रा आफादनि मादाव मोनसे, जाय थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामदोंमोन। फिसायनि सोरखारि साख्रिखौ लानो थाखाय आरो दाहार सुख'नो थाखाय बिसिया गावनि फिसायखौनो बुथारदों। बिसिनि मुङा बिना हासदा आरो फिसायनि मुङा अनुप टुडु। फिसाय अनुप टुडुआ रेलवेआव सोरखारि साख्रि मावोमोन। फिसायनि बे साख्रिखौ लानो थाखायनो आरो बांबाय थानाय दाहारखौ सुख'नो थाखायनो बिसिया गावनि फिसायखौनो बुथारदों आरो जाब्रबथाय जानायनि महर होदोंमोन। बे जाथाया बिहारनि मुनगेराव जादों। अनुप टुडुखौ बिसिजों लोगोसे 2 सुबुङा लोगो नांनानै बुथारदोंमोन। दा बिहारनि मुनगेर पुलिसा 3खौबो हमबाय। माबोरै अनुप टुडुखौ बुथारनाय बेनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला अनुप टुडुनि बिसिया फिसायखौ बुथारनायनि थाखाय 1 लाख रां होनो खोथा होनानै 2 मानसि बुथारग्राखौ हमदोंमोन आरो 2 दुथांखौ गावनि न'आव लाबोनानै गावनि न'खरनि होनानै फिसायनो सिनायथि होदोंमोन आरो जयैनो जौ लोंलायदोंमोन। बेनि उनावनो अनुप टुडुआ जेब्ला उन्दुयो बेयावनो दुथांफोरा कम्बलजों खुगा माथेनानै बुथारदोंमोन। बेनि उनाव गुबुनाव गारहैदोंमोन आरो थैनाय जाथायखौ जाब्रबथाय जानानै थैनायनि महर होदोंमोन। नाथाय बे जाथायनि उनाव पुलिसा ओरैनो जिरायनानै थायाखैमोन। पुलिसा गोख्रों संदाननायनि गेजेरजों मानसि बुथारग्रा 2 दुथांखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव दुथांफोरनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो बे बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि अनुप टुडुनि बिसिखौनो हमनो हादों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों